बिफां लाइफाङा जिबख्रि थायोना जोंनि माबायाबो जोंथ' मोनसे जुनारसो ना जों मोनसे जुनारसो होनायावसो केटेगरियावसो दोनो दा जोंनाबो जिबख्रि दङ सेल दङ स' नोंथांमोना बे एसे आवगायसिम होनाय क्लिप्सखौथ' नुखाबाय स' बे क्लिप्सनि थाखाय आं भिडिअ बानायनो माने गोसोआ गुद मोननानै भिडिअखौ बानायथारना होबाय आङो स' गोबां मानसिफोरानो डाउट जागासिनो दङ स' बिफां लाइफाङा जिबख्रि थायोना बुंनाय बेयावहाय थ' बेनिफ्राय जोङो मानसिखौ जुनार हिसाबै बुंदों नाथाय बेवहाय गाज्रि हिसाबै बुंदों होननानै गोबां मानसिफोरानो ट्रल खालामगासिनो दङ नाथाय जों साइन्स हिसाबै लायोब्लाथाय जोङो सेला मोननै रोखोमनि थायो प्लान्ट सेल आरो एनिमेल सेल एनिमेल माने बर'आव मा बुंगोन जों एनिमेलखौ बर'आव जुनार बुङाब्ला मा बुंगोन नङा होमब्ला जों मानसिया एनिमेलाव गोग्लैयो एनिमेल सेलाव स' बिनिखायनो बियो बुंदोंमोन सिस्टारा आब' बुंबाय आङो जायखिजाया स' बिथाङा बुंदोंमोन जे प्लान्ट सेल एनिमेल सेल सेला मोननै थायो आरो बे एनिमेल सेलनि मोनसे पार्ट थामहिनबा जोङो मानसिया जुनार होननानै बुंदों नाथाय बे इंलिश हिसाबै एनिमेलखौ बाहायदोंमोन नाथाय जोंनि बर'फोरा बुजियाखै बेखौ गोबाङानो ट्रल खालामगासिनो दङ नाथाय एनिमेलखौ जों मा हिसाबै बुंगोन दे नोंथांमोनानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरलाय फेसबुकाव आं स्क्रिनाव होनो हादो नैबे बिथाङा होदोंमोन आं नामखौ मेनसन खालामला जायखिजाया मेनसन खालामनाय लोगो लोगोनो बांसिन सेलिब्रिटि जायो नालाय बेनिखायनो आं मेनसन खालामला स' बिथाङानो कमेन्ट हरनानै खोथा हरदो दा प्लान्टखौ जोङो बिफां लाइफांनि खेथ्रआव बाहायब्ला जेनेबा जों एनिमेलखौ जों बर'आव मा बुंगोन जों जुनार बुङाब्ला स' बेनिखायनो नोंथाङा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो एनिमेलखौ बर'आव मा होननानै बुंगोन नङा होमब्ला जोङो साइन्सखौ नायग्रोनांगोन आंबो सासे साइन्सनि स्टुडेन्ट आं जुल'जि डिपार्टमेन्टआव दा सेकेन्ड सेमिस्टाराव फरायगासिनो दङ दा जोंबो मिथिगौ जों प्लान्ट सेल एनिमेल सेलनि बागै जों स्टाडि खालामनो मोन्दों स' जानला मानला मिथिया हसिया डाइरेक्ट खोथाफोरखौ बुंब्लानो जाया नङा होमबा स' बेनिखायनो आं बेखिनिखौनो फोरमायहरबाय स' जोङो ट्रल खालामलायबाय थानो नांला जों खनसे बिजाबखौ बोर लानानै नाय थामहिनबा नोंथांमोना गुगोलावबो नायनो हागोन सेला मोनबेसे रोखोमनि दङ सेला मोननै रोखोमनि दङ स' आं फोरमायहरबाय बेखौनो बे साइन्सनिसो मिउजियाम साइन्स एक्जिबिसननिसो खामोन नालाय स' ट्रल खालामबाय थानो नांला स' जों बर'जों बर' सापर्टसो होलायनांगौ थ' बेखिनियानोमोन बेखौनो बुंथारनो साननानै आं बुंनाय जाबाय गाज्रि मोननांला सोरबा गाज्रि मोनदोंब्लाबो जियानो जादोला थ' चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफोरानो नुनो हायो आरो डाउटआ क्लियार जायो अके